हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंसिनाव थाबैनो सौहैयो। एक्चुअली लोगोफोर, भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मोनसे आपडेट लानानै फैदों दि। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दि। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जौगा फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दि। स' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जयव कालाम आदा। स' नोंथांमोना बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन। बर'नि फेस्ला एक्टर बिथांमोन बयजोंबो सिनायजानाय राजा नार्जारि, जस बसुमतारी, सोमखोर नार्जारि, दिथि ब्रह्मा दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ सोर डिरेक्सन होदों होनोब्ला जयफुल ब्रह्माया खालामदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ जांगिला बसुमतारीया खालामदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मेनुका बसुमतारी आरो जांगिला बसुमतारीया रोजाबदों दे लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक होलांनो दाबावदे लोगोफोर। नोंथांमोननिसिम भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दि। गोजोन्थों।